स्टेट लेवल मेरिट एवार्ड प्रोग्राम हास्तेनि रोंस्रोनाय ते स्रोनाय जोगसनो काहामया प्रेदिनानि बागै राजाखर आवलिनि रबीन्द्र सताबारshiki भवन कोराक सालो संखजाखा कायसा मेगा sokat rimani panda त्रिपुरा हापांनि ट्राइबल वेलफेयर tang bedeni लुवाजि मुंबाई संखजाकमानि panda wo आसालो joto हास्तेनि सिमि sokat rwjakha बेबागै 7594 जना tiprasa रोंस्रोनाय ते स्रोनाय जोगसनो आसानि panda ट्राइबल वेलफेयर tang bedeni montri Kwrak फ्रो साकलायखा सिनि tang bedeni बखाक्ते सिनि tiprasa लुकुरनि बागै आगिरगो मुंसाबो याप्रि नाहारजागिया ते सिनि हापां फाइमानि उलो सिनि बरो रोगनि बागै जे रोंस्रोनाय ते स्रोनाय जोगसंनि डक्टर इन्जिनियर नार्स परिना मुचुंगो बरकनि बागैबो हास्ते हापां स्टाइपेननि शेप खलायरिखा ते बरकनो स्कलारशिप रमानि नुकजागो आबरक फाइथंनाय सालरगबो जतो tiprasa रोंस्रोनाय ते स्रोनाय जोगसंनि बागै सिनि हास्ते हापां काहामकेनो सामं खलाय तंखा सिनि डिपार्टमेंट होइते जों जा खायमानि दीर्घदिन सिनि बर' रावनि बागै 70-75 बोसोरनि सिनि बर' रावनि बागै बर'फोरखौना सिनि बर' रावनि बागै जों अनेक प्रब्लेम फेस खालामदों दाबो सिनि सरकार खायमानि परे जों सिनि बर' रावनि बागै जारा डक्टर इन्जिनियर नार्स जारा फरायनाय रावनि बागै स्टाइपेन्ड दिजागौ ताई बंनि स्कलारशिप दिजागौ आगि नि सरकारनि आमोलाव कायसा स्टुडेन्टनि बागै स्टाडि लोन दंमानि 5 लाख टाका सिनि सरकार फेमानि परे मोनो 10 लाख टाका खायरि ताई बिनि फरायनायनि बागै जे स्कलारशिप दंमानि जों रिटन बोसोरमरिनाय ताई तिनि जारा एवार्ड पानाय बोसोरमाथाव काहाम खायो रेजाल्ट काहाम खायो सिनि तिप्रासा रावनि बागै सिनि मोखां टेबक नरक संसारायाव नुनाय आं थाखायो सिनि त्रिपुरा रावनि बागै त्रिपुरा हास्तेनि बागै नरक आगामी दिनाव टेबक काहाम खायो रेजाल्ट खायो देशनि दुनियानि टेबक मोखां सोलियाव नरक थाखायो ताई नरकनि लाइफ काहामथों नंनि भबिष्यत काहामथों नंनि नाहामन काहामथों नरकनि जीवन काहामथों आरो कग्रम थाखा जतन हामबाय जतन खुलुमबाय हामबाय बियो रिपोर्ट कखरा।